रायमना लांगुर नि बानजायनायाव फाग्लि गाथोन पिकनिक स्पट बेखेवनाय बे रायमना नेशनेल पार्क नियरेस्ट बे खोला जागोन थांनाय बोसोराव जितु बन्द जादों बिनि आगोल बोसोराव अपेनिं खालामदों रि अपेनिं खालामफिनदों गोबां माने दावबायारि लावखार ओंखाम जाग्रा बा एन्टारटेनमेन्ट खालामग्राफ्रा आन्दायदों नाथायबा देग्लाय थरलि सरकारजों सावरायनानै बाव जाहाथे जोंनाव रेभिनिउ फैयो आरो बेकार समस्या सल्भ जायो आरो जाय बिथांमोना बोसोर गोदानखौ बरायनो आरो इन्जयमेन्ट खालामनो फैगोन भाई बिथांमोना मोजाङैनो पिकनिकखौ जाफैनो हागोन आरो आं सानो बाव जिहेतु नेचारेल जोंनि जायगायाव खोब नेचारेल बाव आं कमिटिखौ खावलायगोन कमिटिया जाहाथे एसे आब्रुथि जायो डिसिप्लिन जायो आरो कपारेसन खालामो अब्लानो जोंनि गेजेराव गोबां गुबुन गुबुन बे पिकनिक एन्टारटेनमेन्ट खालामग्राबा बाव फैगोन दा नोंखायनो आं सानो दिनै बेखेवनानै आंबो खोब गोजोननाय मोनदों जोंनि गेजेराव फ्राय बयबो लुगैयो जे एन्जयमेन्ट खालामनो आरो गोदान बोसोरखौ बरायनो आरो बेयाव बयबो फैयो दा बेखौ फैनायाव बिथांमोना जाहाथे मोजाङै जालांनो हाथों आरो बे ओनसोलाव सान्थि फैथों आरो बिनि गेजेरजोंनो जाहाथे जोंबो माबा मोनसे मेसेज मोजां जाहाथे होनो हायो जे जोंनाव जे मोजां पिकनिक स्पट दं बे नेचारेल आरो बे आर्टिफिसियेल नङा बे जाहाथे सारा माने आसाम बा नेसनेलाव मोनथियो आं बेखौनो आसा खालामो आरो दिनै बेखेवखांनायनि उनाव स्टार्टआ दिनैनिफ्रायनो हयथ'बा पिकनिक स्पटआ जासिगोन पिकनिक रंजानायनि मुङाव गोबाङा फेग्रा मुवा बायनाय जाबाय लामायाव एक्सिडेन्ट माबा माबि बेखौ लानानै ना बे एसे ओरैनोबाबो स्टेट गभर्नमेन्ट आरो जोंनि माबा बिटिआर सरकारा एसअपि मोनसे दिरुनगोन आरो आजिखालि एफाराब माबा नङा बयबो एसे कन्ट्रलाव थायो बेफोर एक्सिडेन्ट जिनिसाथ' लोंब्लाल' जायो बे नङा बे माने मोनसे जानांगौ दंबा जायो खिन्थु एसे बेबो जायो न' डाउट बे गोदान बोसोर फैदों होननानै जों एसे गोसोफोरखौ हगारसारो जाहाथे एबार बिदि रावबो गोसो हगारसारा कनसियासलि जायो पिकनिकफोरखौ आरो मोजां जानानै गावखौ रैखाथि दोनो। थेंक इउ सार।